गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा दिनै एख्लाइबोर बिबारजों नाजों बाथोन देना जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननोबो दिन्थिनोसै सानबाय। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नै बेनो एख्लाइबोर बिबारा। नोंथांमोनहाबो सिनायखायो जानांगौ, खायफाया सिनायाबो जानो हागौ। दा बे बिबारखौनो जोंनिथिंजाय एख्लाइबोर बिबार होननानै बुङो आरो। दा नोंथांमोननि जायगाफोरावहाय गुबुन गुबुन मुंजों मिथिनो हागौ। दा मा मुंजों मिथियो नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआवहाय खिन्थाहरनो हागोन आरो। लोगोफोर, जोंनि बर' गामिफोरा बेबायदिनो गोबां मैगं थाइगंफोरजों बुंफबनाय। दा बे मैगं थाइगंफोरनि गेजेरावनो माखासे मैगंफोरा जोंनि देहानि थाखाय जोबोर मोजां। दा बेनि गेजेरावनो नैबे एख्लाइबोर बिबाराबो जोंनि देहानि थाखाय मोजां होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बेनिखायनोथ' जोंबो नाजों बाथोन देनानै जाहैनोसै। नोंथांमोनहाबो जाफेराखैबा जानो हागोन। बेखौ ओरैनो बाथोनबो जानो हायो नाजों, ओमफ्राय बिदिनो अनलाफोरजों जानो हायो। बेनि थावनाया मोदोमफुल बिबारनि बायदि आरो। मोदोमफुल बिबारनि गोखाया एसे बांसिन बेनिफ्राय। दा जानो गोथाव आरो। दा नोंथांमोना नायलांदो जों माब्रै संनानै जायो।
जानो रेडि जाबायानो। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै।